আজি আমি ধনশ্ৰী ডিভিজনৰ ষ্টাফ আৰু আমাৰ মাছবাদ ৰেঞ্জৰ ষ্টাফ জইন এটা অপাৰেশ্যন কৰাত আমি এটা মানে সফল মানে সাকসেস এটা কৰিব পাৰিছোঁ। মানে কাঠৰ আমি এই বম্বাই চেণ্টাৰ বুলি এটা ঠাইত মানে বিকাশ মানে অনুমানৰ মানে কাঠ জমা কৰি থোৱা এটা ঠাইত আমি আহি কাঠখিনি জব্দ কৰিব সক্ষম হৈছোঁ। আৰু মই এটাকে ধন্যবাদ দিব লাগিব আমাৰ ধনশ্ৰী ডিভিজনৰ ষ্টাফ, তেখেতসকলে আমাক আহি ইয়াতে সহায় কৰিলে। আৰু লগতে আমি আগতো এনেকৈ জইণ্টলি অপাৰেশ্যন আমি কৰি যাম। আৰু दिनै फुंनि समावहाय जोङो माजबाद रेन्ज आरो धनश्री डिभिजननि स्टाफ जइन्टलि मोनसे अपारेशन डिउटियावहाय फैनानै जोङो मोनसे गिदिर साक्सेस जानो हादों। साक्सेस जानो हानाय माने जाहोनानो जाहैबाय जोंनि माने हाग्रा ओनसोलावहाय गोबां माने दंफां अरुणाचलनिफ्राय दाननानै जमा खालामनानैहाय साइकेलजों बा गारिजों फानहरनाय खौरांखौ जोङो साननैसो आगोलनिफ्राय जों खोनानो मोनदोंमोन। थारैनो जों बे जायगायावहाय फैनानै मोनसे गिदिर साक्सेस खालामनो हादों। मानो होनोबा बुङोब्ला जों दिनै बे फुंनि डिउटि समावहाय फैनानै गोबां रोखोमनि दंफां जोङो हमनो हादों। आरो दिनैनि बे जोंजों हेफाजाब होफैनाय जोंनि धनश्री डिभिजननि स्टाफ बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन। मानो होनबा बिथांमोना फुङावनो फैनानै जों दिनै फुंनि 6 रिंगानिफ्रायनो जोङो अपारेशनखौ स्टार्ट खालामदोंमोन। दिनै जों बे हाग्रा ओनसोलाव फैनानै मोनसे माने मोजां रोखोमनि जों साक्सेस खालामनो हादों। आरो थारैनो फैबाय थानाय समाव जों बिदिनो जइन्टलि अपारेशन खालामलांबाय थागोन। आं एसेनो बुंनानै